लोगोफोर माबोरै दं आसा खालामदों बयबो मोजाङै दङ आंबो मोजाङै दङ बे समाव फुंनि समाव आबाद आं बेयाव थांनो नागिरदों एसे मुलिफोर सानो माने एम्फौ जादों बेनिफ्राय आङो नायदिंनो माबायदि जाखो आंनि बैग्रिया स' आङो देखायनि स' गोबां मानसिया बुंदों आरोना आदा नोंसिनि बैग्रिया माबायदि जाखो माबायदि एसे भिडिअ बनायदो दा मास मोनसे जाबाय दिनैजों 1 मान्थ जानायखाय आङो दिनै मोनसे भिडिअ बानायनोसै आरो बेयाव हाबहैनोसै आङो थांगासिनो दङ फोथाराव बाय थांनानै आंनि बे भिडिअनि गेजेरजों आंनि बैग्रि बेयावहाय जे बानलु गायदों बेखौ आङो नोंथांमोननो शेयार खालामनो लुबैदों स' आङो थांनि नायदो आरोना नोंसोर माबायदि जादों नायबानो जाबाय नोंथांमोना कमेन्ट खालाम आं माबायदि जादों नोंथांमोननिखौबो आं नायगोन थ' आंनि एक्चुअलि इमान मोजांबो जायाखै आरो इमान गाज्रिबो जायाखै जायखिजाया नायदो आरोना नायनायनि गेजेरजों नोंथांमोना कम्पेयार खालामदो सोरना साबसिन जादों आंनि जादों नोंथांमोननि जादों स' बिदिब्ला आङो फैबाय नै मोनफैबाय नै बे बेरा दा बारनानै आङो नायनि बैग्रिखौ बेनो लोगोफोर नै बैग्रिया गोसोम गोसोम जाबाय बेनिफ्राय माखासेखौ दांबाय आरो लांदां खालामबाय ओमफ्राय माखासे दंबाव ओमफ्राय माखासे जाया दांजाखै बेखौ माखासे माबा हाइजेक सारबाय जिं जिङाव हाइजेक माने रानहोबाय आरोना जाबाय गावनि आन्था बानलुबो जाबाय बैग्रियाबो जाबाय एसे आरो बेसे मोजां जाबावनो ओमफ्रायो बोथोराबो एसे अखा हानाया खम जादों एसे गोरान नुदों बेनिफ्राय दै होनाय जायाखै आरोना दा नायनि आरोना स' लोगोफोर नैबेनो बैग्रिया नै गोबां मानसिया बुंदोंमोन बैग्रि बागाना मा जायगा आरो बे बैग्रियावहाय जे आं बानलु होफादों होनदों नैबे बानलु नैबे बानलु नैबे बैग्रि नायदो नै गोबां मानसिया कमेन्ट खालामनानै सरि गोबां मानसिया फन खालामना बुंहरदोंमोन नोंसिनि बैग्रि माबोरै जाखो दाख्लै सासे मानसिया फन खालामना बुंहरदोंमोन दा नोंसिनि बैग्रिया माबोरै जाखो एसे खोन्थाहरदो आंबो गायदों होननानै दा नोंथाङा नायदो नै बेखौ सरि थिथा केरेलाखौ मा होनो अदासिबो बुङो सोरबा थिथा केरेला होनना बुङो आरोना अदासि होनना बुङो जोंनिथिं नै बेखौ होफादेरदों आरो नै बेबो मानगासिनो दङ नै मानबायगासिनो दङ ओमफ्राय बिदिनो आरो बायदिसिना मावदों नै होंगो दोंगोनो हाग्रा एवस्रोदों माखासे सारदों जासाबाय आरो माबायदि नुखो फन माबायदि कमेन्ट खालामना खोन्थाहरदो गाइस जोंनि बेखौ बानलु बैग्रिखौ नुनानै माबायदि मोनदों माबायदि नुदों खोन्थाहरदो देंखो ब्लग फुरा जाबायना मोजाङानो मोजां जाबोबाय नै फुरा मोजां मानबायबाय आरिबाय दावखोबाय थिथा केरेला बानलु माथो जायाखै नङा जादोंथ' बा जाबायथ' आरो माथो 1 मान्थ अनलि 1 मान्थल' जादों बे गायनानै मास मोनसे जाबाय माबायदि मोनो गायनानै जानाय नुनानै जानायाथ' जाबायानो एसे गोजोननाय मोनबाय आरोना जों दाख्लै समाव हा गुरुं समाव जों गोसोखौ नारभास मोनदोंमोन जायोना जाया साननानै दाथ' जों जानायखौ नुबाय बानलुआबो मोजां जाबोबाय बैग्रिनि महर मुस्रिफ्राबो एसे मोजाङाव सोलायबोबाय माने बेनोसै गाइस गोरलै इन्ट्र'आ बेखौ गायनानैनो नै बिसोरो हाबा लाजोबगोन होननानै टारगेट खालामदों जेराव जुदि सिंगोल बे बोसोर 2024 आव जुदि मा होनो बायदिनो गोसोब्ला एबा हाबा लानो गोसोब्ला नै बिसोरनि सेंग्राफोरजों कन्टेक्ट खालामहरदो नै बिसोरनि नाम्बारखौ डिसक्रिपसन होनाय जागोन गगा मोनदों गाइस बेनोसै माने दिनैनि भिडिअआ बे ब्लग भिडिअ बे फोथारावहाय माबायदि गायदों मादों माबायदि जादों गोबां मानसिया आपडेट बिदोंमोन दाख्लै फन खालामना बुंहरदोंहाय बेखायनो स्राय गोसो गोथारै देखायबाय आरोना नै बेनो जुदि मोजाङै मोजां जायोबा इसोरनि अननायजों मोजाङै मोजां बेनिफिट मोनोब्ला नेक्स्ट बोसोराव एसे दाख्लायगोन आरो बुरजायैनो आरो साथामसो मानसिया बुंहरदों आंबो गायदों जोंबो गायदों माबायदि जादों खोन्थाहरदो नायलाबायगोन खाथियावबा थांनो हायोबा थांगोन आरोना इमान गोजान नङाबाबो गायलाबायगोन थांलाबायगोन माने थिथा केरेलाखौ नै बिदि जिंसि थुना होबाय नै बानलुफ्रा बरिया फैसो हौ दालमिया सिमिजों हावजा सिमिजों 10 थाला बिल्डिंनि लुनाय बायदि होननाय बायदि जानोसै नै फैसै आरो बोजोरा मोजांनो होला रे हायला रे नोगोरनि सिख्ला नै बिबार बारबाय बिराद मोजां जाबाय लोगोफोरनि